खुलुमबाय स्टुडिअआव आं दायो दङ राजिब बसुमतारी। बे समाव रायजो सरकारा रेशन कार्डखौ लानानै मोनसे गोदान थांखि लादों। नंगौ बे समाव रेशन कार्डखौ लानानै रायजो सरकारनि गोदान एसओपि। नंगौ बे समाव रायजो सरकारा रेशन कार्डखौ लानानै गोदान एसओपि लानाय जादों। बेफोर जाहैबाय रायजो सरकारा रेशन कार्डनि थाखाय मोनसे गोख्रों आयेन दानानै होनाय जाबाय। नंगौ रायजो सरकारा मोनसे गोदान आयेन दाना होनाय जादों आरो रायजो सरकारा रेशन कार्डनि थाखाय गोदान आयेन दानानै होनायफोरानो जाहैबाय आरो बेफोरखौ मोनफा मोनफा जों नोंथांमोननि गेजेरावहा लाना फैगोन एबा फोरमायगोन। गिबियावनो नोंथांमोननो मोनफ्रोमबो दाननि 1निफ्राय 9 खालारनि गेजेराव एफसिआइ गुदामनिफ्राय रेशन दुकाननि माइरंखौ लांफैथारनांगोन। नंगौ 1निफ्राय 9 खालारनि गेजेराव रेशन दुकानिया एफसिआइ गुदामनिफ्राय माइरंफोरखौ लांफैथारनांगोन। नैथियाव रेशन दुकानिया एफसिआइनिफ्राय माइरं बोखांनाय सप्तायावनो माइरंफोरखौ राननानै होनांगोन एबा रानसारना होनांगोन। जाय सप्तायाव माइरंखौ लाबोयो बै सप्तायावनो माइरंखौ राननानै फोजोबथारनांगोन। मोनफ्रोमबो दानावनो 10निफ्राय 12 खालारनि गेजेराव माइरंफोर राननानै हरजोबथारनांगोन आरो बे सप्ताखौ सरकारि महरै रेशन राननाय सान महरै सानना लानाय जासिगोन। नंगौ 10निफ्राय 12 खालारनि गेजेराव माइरंखौ राननानै फोजोबथारनांगोन रेशन दखानिया। मोनफ्रोमबो दाननि 10निफ्राय 12 खालारखौ रेशन राननाय सान महरै सरकारिफोरा एबा सरकारि फारिलाइ महरै फालिनाय जासिगोन। 10निफ्राय 12 खालारनि गेजेराव थामहिनबा बै सप्ता जोबथा सप्ताखौ रेशन राननाय सान महरै फालिसिगोन। फिन फोरमायबावोदि बे समाव रेशन कार्डखौ लानानै रायजो सरकारा मोनसे गोदान एसओपि फोसावनाय जादों आरो मोनफ्रोमबो एसओपिखौ एबा मा थांखि लादों बेखौ फोरमायगोन। रायजो सरकारा रेशन कार्डनि थाखाय मोनसे गोख्रों आयेन दानानै होनाय जाबाय एबा दानानै होनाय जादों। रेशन कार्डखौ लानानै मोनसे गोख्रों आयेन दानाय जादों आरो सरकारा रेशन कार्डनि थाखाय गोदान आयेन दानानै होनायफोरानो जाहैबाय एबा मा आयेन दाना होनाय जादों रेशन कार्डखौ लानानै आरो बेफोर जाहैबाय सेथियावनो मोनफ्रोमबो दाननि 1निफ्राय 9 खालारनि गेजेराव एफसिआइ गुदामनिफ्राय रेशन दुकानिया लांफैथारनांगोन आरो नैथि महरै रेशन कार्डआ 10निफ्राय 12 खालारनि गेजेराव रेशन दुकानिया एफसिआइनिफ्राय माइरं बोखांनाय सप्तायावनो माइरंखौ राननांसिगोन एबा रानथारनांगोन। बै सप्तायावनो जाय सप्तायाव रेशनखौ लाबोयो बै सप्तानिफ्रायनो माइरं राननायखौ जागायनांगोन आरो थामथियाव मोनफ्रोमबो दानावनो 10निफ्राय 12 खालारनि गेजेरावनो माइरंफोरखौ राननानै हरजोबथारनांगोन रेशन दखानिया। बे सप्ताखौ सरकारि महरै रेशन राननाय सान महरैबो सानना लानाय जासिगोन होननानै एसओपिआव फोरमायनाय जादों। नंगौ बै सप्ताखौ रेशन राननाय सान महरै फालिनाय जागोन आरो जोबथाया जाहैबाय मोनफ्रोमबो दाननि 10निफ्राय 12 खालारखौ रेशन राननाय सान महरै फालिनाय जासिगोन। नंगौ 10निफ्राय 12 खालारनि गेजेराव एबा 12 खालारखौ रेशन राननाय सान महरै फालिनाय जासिगोन। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।